share market rang invest khlain thangke busuk jorotei rang tongna nang awtakote bukhoro baksa saimian actually share market nang nini invest ni journey no start khain thangke busuk jorotei rang nangman aba hai kaisa proshno saimanta tangi himale jare ekdom saimia rok bongni bagi omo kisa saimana nang oboni answer ang nangno saimano je share market start khain bagi nang 100 টাকা বেফাং খাইমানো 200 টাকা বেফাং খাইমানো 300 400 500 जेसेंनि आरो रां दङ आसुकबानि खाइमानो माने इनभेस्टिं खाइना बागै हाजार रां लाख रां दंना नाया स्टार्टिं बागै नों किसासा रां एफानो स्टार्ट खाइमान तो आबन बागै दिनैनि भिडिअ आं मिनिमाम 500 टाका रां बाय नों बाके शेयर मार्केटआव इनभेस्ट खाइनाय निनि इनभेस्ट खाइमानि लामानो बा जार्निनो नों स्टार्ट खाइमान आबनो तुइ नों नां सानाय बो स्टकआव बो शेयाराव नों 500 टाका रां बायनो इनभेस्ट खाइनाय शुरू खाइनाय चेंनाय आबनो तुइ जों दिनै सालायनाय तो लामसगोनदावनो हायनो हाय आनि यूट्यूब चैनल रां पैसावो ओ चैनल आं शेयर मार्केट म्यूचुअल फंड तुइने कक्सावो नरबा महाय टपिक्स रनो तुइ इंटरेस्टेड गबा आनि चैनल फाइदि भिडिअ नायदि ताइ महाय ते भिडिअ नो नायना बागै चैनल सब्सक्राइब खाइना दि ताइ सब्सक्राइब खाइमानि यागुलो गटाल भिडिअ नि नोटिफिकेशन माना बागै बेल आइकन क्लिक खाइना दि ताको तो फाइदेंग जों ताबुक सायनाय 500 टाका रांनो यूज खाइनाय नों बाहाके शेयर मार्केट एंट्री खाइमान तो महंका नि जेरो तनि प्लेटफर्म ओ प्लेटफर्म नो यूज खाइनाय जों शेयर मार्केट बो शेयारनो जों पाकेचा 500 टाका रां बाय आबनो नंनो किच्छा फुनुग्रनाय और कासे शेयार दङ जेमन आं नंनो और फुनुगिरवानो 500 टाका रां शेयर मार्केट इनभेस्ट खानि बागै बेलायनो किसा तफानो खाबायना काकुरि ओ किसा जाबाय जों स्टार्ट खायनाय ताको जों कम दामनि कासे शेयार नो नाका कम्पानि बो मंगांके विप्रुव लिमिटेड ओ विप्रुव लिमिटेड ताबो मार्केटआव लाइभ प्राइस सरि दङ बिनि ताबो 364 टाका 20 पैसा माने जों अब 364 हिसाबै रमदि गनि यागो बेग बुसु रां दं 500 टाका हंको 500 टाका मिसिं जों विप्रुव लिमिटेड नो कासे जों पाइना नाय हंको कासे शेयार पाखन बुसु दाम मानाय नों 364 टाका हंगा 500 टाका मिसिं 364 टाका हंगा ते बुसु दंखो ताइ 136 टाका गताइ 136 टाका बाय जों बो शेयार नो पाइमान फाइदि जों तो वानसुगै ना खाजे जों अ विप्रुव लिमिटेड नो काइसा पाइना खा ताइ 136 टाका दंखो आ बाद बाकी रां बाय जों ताम पाइमान फारि जों ते कैसाव थांलायनो ताम पाइमान नायलायन ताको तो जेहेतु सिं यागो रां किसिसान दंसियो माने 136 टाका दंसियो आबन बाकी जों कैसे कम दामनि शेयार माने पेन स्टक नन हारना फियाबा जे जों कंपनी नन हाका नंग बस कनजेम नंग नुगै दंना ट्राइडेंट लिमिटेड कंपनी दाम कम्पानो सिनि इंडिया नि नंबर 1 पेन स्टक हनजागो पेन स्टक ताम मनोति अलरेडी आं भिडिअ खाइजाक ताइ ट्राइडेंट तिबो आलादा भिडिअ खाइजाक नरक ट्राइडेंट ति तेब साइमा मसुंखे आनि चैनल थांगिनाय ट्राइडेंट नि सार्च खाइदि ट्राइडेंट ति आलादा भिडिअ खाइजाक नरक मानि थांगन ताको आबन बागै आबनो तिनि आं डिटेल्स साना थांलिया हिंगे बिनि दाम ताक बुसुरै दं 8 टाका 94 पैसा हिंगे संगरो बुसुक पाइमान हिसाब खाइने के हंगे 9 टाका दमले संगमनो हिंगे काइसे शेयारनि दाम 9 टाका पाखि हंगे माने ताइ 136 टाका रां माइसिं कमपक्षे 15 टा ट्राइडेंट लिमिटेड नि शेयार पाइमानाय ताको तो महके जों शेयार मार्केट 500 टाका रां बायनो स्टार्ट खाइमानो आर बार आं सावो स्टार्टिंग गोबां रां दायावै तोरो किसा के दाखानो नों शेयर मार्केट सोरंनाय ताको विप्रुव कंपनी काइसा बेलायनो काहाम कंपनी काइसा आईटी सेक्टर नि कंपनी नरक हयतो खोनायाखा हयतो ता नरक आं मनतिबो काइसा भिडिअ खाजक दङ ताइ नरक जरि रिक्वेस्ट खाकेबा विप्रुव लिमिटेड न तिबो आलादा डेडिकेटेड भिडिअ खाइरिरवानो तांखो सोंगरो अमो काइसा नाखा नेते काइसा ट्राइडेंट नाखा 15 टा माइके सोंसिनि 500 टाका नि जे बाजेट करि दिबा आबनो जों शेयर मार्केट इनभेस्ट खाइरिरका ताकते बुखरो न सामंगना 500 टाका रां बाय नरक महके सिनि शेयर मार्केट एंट्री खाइमानु तो भिडिअ न पाइनान सिगां लास्ट होते कैसे कक सानाय केबो नरक जरि शेयर मार्केट इनभेस्ट खाइमु संगे कैसे डीमेट अकाउंट खुलना नांगो तो डीमेट अकाउंट खुलना बागै जेरो दातै खुलके बेलाय बेस्ट तां होला आबो सिनि इंडिया नि नंबर 1 ब्रोकर तो आबो खुलना मु संगे नरक आनि चैनल नि डिस्क्रिप्शन नि तलाव कैसे लिंक मानानो जेरो दानि आरो नरक क्लिक खाइनाय आ जेरो दानि थ्रु तै डीमेट अकाउंट खुलगैनाय नरक सिनि शेयर मार्केट डाइरेक्ट इनभेस्ट खाइमानो ताको गे डीमेट अकाउंट बाहायखौ खुलंनाय मनति बां अलरेडी भिडिअ खाजक दङ आबो नरक चेक खाइमानो नांखा आं आनि चैनल नि डिस्क्रिप्शन नि तलाव आ भिडिअ नि लिंक बो रिरवान तो तिनि बागै आसुनो फाइनाय भिडिअ जों 1000 रां बाहायके नों शेयर मार्केट इनभेस्ट खाइमान आपनो तैबो भिडिअ खाइनाय तो ताबुक जरतै आसुकनो हामबाय।